18 नं मानास सेरफां बियाबाव जोङो धनन्जय सारनोनो भट होनो थाखाय इउपिपिएल दोलोआ जों बे मानासि अर्थात हाखुवा सेरफां प्राइमारिनि आन्दाराव जोङो इउपिपिएल दोलोआव भट होनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जादों। जों धनन्जय सारनोनो भटखौ होननानै थिरांथा लानाय जादों। जोंनो गोजोन सान्थि नांगौ, ओमफ्राय बिथाङा जोंनि थाखाय बिराद मोजां खामानि मावलांबाय। हानि नैबे बेलायाव हाया जोंहा जाना फैबाय। শান্তি লাগে। আগৰ 12 চনৰ কিবা গণ্ডগোল লাগছিল, কিবা কিবি হৈছিল। মই দেহত শান্তি নাই, ইফালে ইফালে ভগাই দৌৰি থাকিব লগা হৈছিল। মোৰ শান্তি লাগে, দেশ লাগে, সেইকাৰণে মই ইউপিপিএল ভোট দিম। বাঙালী সমাজৰ পৰা আৰু সকলো সমাজৰে কোৱা যায় আমি সিলেকশন কৰিছো আৰু এটা মনৰ ভাৱ আমাৰ ধনঞ্জয় ছাৰলৈ আছে। আমি এই মানাস সেৰফাং সমষ্টিৰ যিবিলাক মানুহ সকলোৱে আকৃষ্ট হৈ আমাক এই ধনঞ্জয় বসুমতাৰী ছাৰক ভোটটো দিব। जों धनन्जय सारनोनो भटखौ होननानै थिरांथा लानाय जादों। जोंनो गोजोन सान्थि नांगौ, ओमफ्राय बिथाङा जोंनि थाखाय बिराद मोजां खामानि मावलांबाय। हानि नैबे बेलायाव हाया जोंहा जाना फैबाय। जों बेनि थाखाय बिथांखौ मोजां मोनो। दानाय लुनाय हेन्दलुम मिसननि थाखाय बिथाङा राहा लामा खालामना होदों। बोखांफिननो हादों दानाय लुनायखौ। ओमफ्राय दा हिनजावफोराबो आवगायलांगासिनो दं, आइजोफोरा। ओमफ्राय दानाय लुनायनि ट्रेनिं जोब्बायबो, सालबो राननानैबो हरबाय, थाथसालखौबो मोननो हाबाय, जोंनो लादों ट्रेनिंखौबो। ओमफ्राय फैसाबो मोनदों, बेथन जों लोगोसे रोंलांबायबो मानसिफोराबो दानो लुनोबो। दानाय लुनायजों जि जोम फाननो हाबाय, गामसा फानबाय, सोरबा फास्रा फानबाय, सोर गोबां मुलाम्फा खालामनो हालांबाय आरो बेजोंनो न'खर सलायनानै थाबाय, बिसि फिसा फोथांनो हाबाय। 18 नं मानास सेरफां बियाबाव जोङो धनन्जय सारनोनो भट होनो थाखाय इउपिपिएल दोलोआ जों बे मानासि अर्थात हाखुवा सेरफां प्राइमारिनि आन्दाराव जोङो इउपिपिएल दोलोआव भट होनो थाखाय जोङो थिरांथा लानाय जादों। हाखुवा सेरफां प्राइमारियाव खम 6000सो भटार दङ। 15टा बा 17टा बोसोराव बिफेबा सिगाङाव हाखन खालामलांबाय। ओमफ्राय नैबे मानास्रि बाजारखिनियावनो जों नुबोनायाव मोनसेबो बुस्थु जोंनो होफैयाखैमोन। ओमफ्राय जेब्ला प्रमद बर' सारनि नेतृत्वआव जेब्ला इउपिपिएलआ सरकार गठन खालामो, बे समनिफ्रायनो जोङो बे 3.5 बोसोराव जोंनि बे मानास्रि बाजारखिनियावनो जोङो बे सलार माबा मोननो हाबाय। ओमफ्राय लेट्रिनबो जोङो मोननो हाबाय, हेन्दलुम सेन्टार जों मोननो हाबाय, नलेज सेन्टार जों मोननो हाबाय, कमिउनिटि हल नै लुगासिनो दङ। आरो बिदिनो भितोराव जोङो बबेबा कालभार बायदिसिना गैयामोन, लामा मोजां नङामोन, जों बेखौ फोसाबनो हाबाय। ओमफ्राय बे ओनसोला मथामथि 1964 सननि आगोलनिफ्रायनो सिगाङाव रायजो जाबोनायमोन। ओमफ्राय बेहाय बे हायावनो जोङो नेरानेफोरा रायजो जाबोनानै फाथ्ला फाथ्लि आरो गेसें रायजो जाबोनाय समाव ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि बे हाखौ मोनसे समाव इनक्रिज खालामना लादोंमोन, रेभिनिउ हाखौनो। ओमफ्राय जेब्ला बिपिएफआ 2005 सनाव सरकार दाजेननानै फार्स्ट सरकारनि दिनावनो 2008आव बेखौ नेसनेल पार्कआव सोनानै हरदों। दा बेयाव जोंहा बहुद बिफाङाव गोग्लैदोंमोन। ओमफ्राय फैयै फैयै फैनानै जोङो 2020 सननि 27 डिसेम्बरनि जिथु सुक्ति, बे सुक्तिनिफ्रायसो जोङो दिनै मुक्ति जानो हाबाय। ओमफ्राय जों बे हाखौ बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव दाखालि बावैसो जोङो खामानि मावै मावै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो बिगासे गुरै बिजिआरनिफ्राय 1021 जन मानसिनो पाट्टा बिलाइ माबा होनो हाबाय आरो। মই ইউপিপিএল ভোট দিম আৰু মোৰ কথা হ'ল কি, মোৰ দেহৰ শান্তি লাগে, শান্তি লাগে। আগৰ 12 চনৰ কিবা গণ্ডগোল লাগছিল, কিবা কিবি হৈছিল। মই দেহত শান্তি নাই, ইফালে ইফালে ভগাই দৌৰি থাকিব লগা হৈছিল। মোৰ শান্তি লাগে, দেশ লাগে, সেইকাৰণে মই ইউপিপিএল ভোট দিম। আগন্তুক নিৰ্বাচনত এই এলেকাৰ পৰা আমাৰ ধনঞ্জয় ছাৰক আমাৰ মনোনীত প্ৰাৰ্থীত আমি বাঙালী সমাজৰ পৰা আৰু
সকলো সমাজৰে কোৱা যায় আমি চিলেকশ্যন কৰিছোঁ আৰু এটা মনৰ ভাৱ আমাৰ ধনঞ্জয় ছাৰলৈ আছে কাৰণ মানে আজি চাওক 5 বছৰত আমি যি শান্তি পাইছোঁ এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ আহাতে এই শান্তি আৰু পুনৰাই আমি পাবলৈ আৰু 5 বছৰ আমি তেখেতক ভোট দিবলৈ বাধ্য হৈছোঁ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত যি কৰিছে এই চাওক আজি চৰকাৰ হোৱাটা 5 বছৰ হ'লেও আপোনাৰ দুই বছৰটো আমাৰ কৰোণাতে গ'ল 3 বছৰহে কাম কৰিছে যি কৰিছে আমাৰ ৰাজ্যৰ হকে এই ইউপিএফএল দল চৰকাৰে ভালে কৰিছে আমি অনুভৱ কৰিছোঁ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ক্ষেত্ৰতে এতিয়া আগতকৈ এই ইউপিএফএল চৰকাৰ অহাৰ পৰা আমাৰ বহুত উন্নত বহুত ভাল আৰু কি ইউপিএফএলটো বহুত ভাল কাম কৰি আছে আগতো নহ'লে কিছু কাম কৰা নাই 17 বছৰ ৰাজত্ব কৰিছে একো ৰাস্তা ঘাটতো এনেকুৱা আছিলে নামানে তাতে আমি ভোট দিছিলোঁ আগতে নহ'লে কিন্তু আমাকতো ইয়াৰে নকৰে এইবাৰ ইউপিএফএলতো আমাক মন্দিৰতো পইচা দিছে 55,000 আৰু বহুত কাম কৰিছে মানুহ চবে মানে ইউপিএফএলতে যোগদান হৈছে যিবিলাক নাঙলত আছিল সেইবিলাক আমি কৈ আনিছোঁ ধনঞ্জয় বসুমতাৰী ছাৰে এই বিগত 3-4 বছৰ যে সি দায়িত্বত থাকিল সেই দায়িত্বত থাকি আমাৰ যিটো মানাহ চাৰভাং সমষ্টিত উন্নয়নমূলক কামো কৰিছে লগতে আমাৰ মাটি ভিত্তিৰ যিটো কাম কাজত আগবাঢ়ি আহিছে আৰু কৰিছে সেইটোত আমি সন্তুষ্ট হৈ আমি এই মানাহ চাৰভাং সমষ্টিৰ যিবিলাক মানুহ সকলোৱে আকৃষ্ট হৈ আমাক এই ধনঞ্জয় বসুমতাৰী ছাৰ ভোটটো দিব ট্ৰেক্টৰ ছবিত আমাৰ কি হয় ইউপিএফএল দলে বেছি পাব ভোট জিকি যাব জিকাটো মানে 100% আমি আমাৰ যিখিনি আমাৰ কাম কাজত যিখিনি আগবাঢ়ি আছোঁ আমিতো আৰু নহ'লেও একেবাৰে 80% পামেই ভোট পাই আগবাঢ়ি যাম এনেকৈ আমি ভাবিছোঁ खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचेलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुएट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन स्पेसियली भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब कर्परेट जब आरो प्राइवेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो थेंक इउ